खुलुमबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन्सआव आं रमेन बर'। दिनैनि गाहाय रादाबफोरा जादों आसामाव गोदानै कभिड-19 जों गाग्लोबजानाय सुबुंनि अनजिमाया सा 2534। दैजिं फेस्टिभेला मोनबा एवार्ड मोननो हादों। 2020 मायथाइनि खेल रत्न बान्थाखौ सा 4 गेलेगिरिफोरनो होनो थिरांथा खालामबाय। 27 आगस्तनिफ्राय LP/ME फोरोंगिरिफोरनि थिसनथाय। आसाम सरकारा 22,000 फरायसुलिफोरनो स्कुटि होगोन। जम्मु काश्मीराव साथाम उदखारिनि जिउ खहा। माइनरिटि कमिउनिटि स्टुडेन्टफोरनि थाखाय स्कलारशिप फोसावदों। गं 355 फरायसालि आरो गं 27 फरायसालिमाया सरकारि खालामजाबाय। इलेक्सन कमिशनार अशक लाबासाया बिबान नागारबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। दासान्दि कभिड-19 जों गाग्लोबजानाय सुबुंनि अनजिमाया सानफा एफा बांबोगासिनो दङ। आसामाव थांनाय 24 घन्टानि गेजेराव कभिड-19 जों गोदानै गाग्लोबजानाय सुबुङा गासै सा 2534। दासिम आसामाव गासै 82,201 सुबुंनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों। बेनि गेजेराव 22,294 सुबुङा बेनिफ्राय बारग'बाय आरो 23,701 सा सुबुंनि देहायाव दासिमबो गोसारनानै दं। रायजोआव दासिम कभिड-19 जों जिउ खहा जानाय सुबुंनि अनजिमाया सा 203। 18 आगस्त खालारखालि देग्लायनि 2020 मायथाइनि खेल रत्न एवार्डखौ सा 4 गेलेगिरिफोरनो होनो थाखाय थिरांथा खालामबाय। बे बान्थाखौ मोननो हादों क्रिकेट गेलेगिरि रहित शर्मा, रेसलार विनेश फोगट, हकी गेलेगिरि मनिका बात्रा, हाइ जाम्पार मारियाप्पान थांगावेलु। गाहायै बिथांमोना गेलेनाय बिथिङाव जोंनि हादरनि मुंखौ बुहुमनि गेजेराव मुंदांखा एबा मुं फोसावनायनि थाखाय बिथांमोननो बे बान्थाखौ होनाय जादों। आसामनि BTADनि सिङाव थानाय चिरां जिल्लानि आइ दैमायाव बोसोरफ्रोमबो खुंजानाय दैजिं फेस्टिभेला वाव एसिया एवार्ड 2020 बान्थाजों लोगोसे गासै मोनब्रै एवार्ड मोननो हाबावदों। गाहाय बे दैजिं फेस्टिभेलखौ खुंबोबाय थानाया गासै खेबब्रै एबा बोसोरब्रै जाबाय। देग्लाय बे फेस्टिभेला मोनब्रै बान्था मोननो हादों। बे बान्थाफोरा जाबाय रियेल एक्टिवेशन अफ द इयार, स्पेशल इभेन्ट अफ द इयार फर गभर्नमेन्ट फेडरेशन एसोसिएशन, रुरेल एंगेजमेन्ट प्रपार्टी अफ द इयार आरो स्पेशल अफ द डिकेड। आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनसे प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों फोरमायदों दि गुदि फरायसालि आरो गेजेर फरायसालिनि थाखाय फोरोंगिरिफोर थिसननाय हाबाखौ फैगौ 27 आगस्तनिफ्राय मावफुंनाय जागोन। बिथाङा प्रेस कनफारेन्सआव बुंबावदों दि गुवाहाटीनि शंकरदेव कलाक्षेत्रआव एपइन्टमेन्ट लेटार राननाय मोनसे हाबाफारि लानाय जागोन, जेराव सा 300 फोरोंगिरिफोरनो एपइन्टमेन्ट लेटार राननाय जागोन आरो आद्रा थिसननो गोनां 7,000 बिजाथिफोरनि एपइन्टमेन्ट लेटारखौ वेबसाइटनि गेजेरजों होनाय जागोन। मिनिस्टार शर्मा बिथाङा बुंबावदों दि आसाम सरकारा फैगौ सेप्तेम्बरनि गिबि सप्तायाव गोजौ फरायसालिनि फोरोंगिरिफोरनि थाखाय 7,440 लांदां मासि फोसावगोन। आसाम सरकारा गोजौसिन गेजेरारि जोबथा आनजादखौ सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय आसामनि सा 22,000 फरायसुलिफोरनो स्कुटि होगोन होननानै एजुकेशन मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायदों। जायफोर फरायसुलिफोरा 2020 मायथाइनि गोजौसिन गेजेरारि जोबथा आनजादखौ सेथि थाखोआव उथ्रिदोंमोन, बिथांमोननो पेट्रलियाम स्कुटि होनाय जागोन। जुदि सोरबा फरायसाया इलेक्ट्रिक स्कुटि लानो गोसो, अब्ला बिथांमोना www.sevaonline.org नि गेजेरजों एप्लाइ खालामनो हागोन। स्कुटि राननाय हाबाफारिखौ 15 अक्ट'बरनि सिगां मावफुंगोन होननानै डक्टर शर्मा बिथाङा फोरमायदों। 18 आगस्त खालारखालि जम्मु काश्मीरनि बारामुला जिल्लानि क्रेरी ओनसोलाव साथाम उदखारिनि जिउ खहा जादों होननानै इन्डियान आर्मिया फोरमायदों। खौरां मोननाय बादिब्ला बे जाथायाव सानै सल्जारनिबो जिउ खहा जादों। जिउ खहा जानाय उदखारिफोरनिफ्राय गंसे AK-47 आरो गंथाम पिस्तलबो मोननाय जादों। दासान्दि उदखारिफोरनि बेरेखायै गोख्रों संदाननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं होननानै खौरां मोन्दों। 18 आगस्त खालारखालि मिनिस्ट्रि अफ माइनरिटि एफेयार्सआ मोनद' उन्दै हारिफोरनि फरायसाफोरनो 2020-21 मायथाइनि थाखाय प्रि मेट्रिक स्कलारशिप फोसावदों। बेजों लोब्बा लाखिनानै आसाम माइनरिटिज डेभेलपमेन्ट बर्डआ फरायसाफोरखौ
अनलाइन एप्लिकेशन गथायनो खावलायदों। बे स्कलारशिपखौ मोनद' हारि जैन, बुद्धिस्ट, सिख, जरास्ट्राइन, मुस्लिम आरो खृष्टान फरायसाफोरा मोननो हागोन। बे स्कलारशिपखौ 1 निफ्राय 10 थाखोनि फरायसाफोरा मोननो हागोन। आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया फोरमायदों दि आसामाव गासै गं 355 फरायसालिफोरजों लोगोसे गं 27 फरायसालिमाफोरखौ आसाम सरकारा गनायबाय। खौरां मोननाय बादिब्ला सरकारजों गनायजानाय फसंथानफोरनि गेजेराव गं 197आ हाई स्कुल, गं 9आ हायर सेकेन्डारि स्कुल, गं 149आ जुनियर कलेज आरो गं 27आ कलेज। 18 आगस्ट खालारखालि भारतनि इलेक्शन कमिशनार अशोक लाब्बासाया इलेक्शन कमिशनार बिबानखौ नागारबाय होननानै खौरां मोन्दों। बिथाङा बिबान नागारनो थाखाय हादरगिरि रामनाथ क'विन्दनिसिम आर'जलाइ हरदों। लाब्बासा बिथाङा 1980 नि हारियाना केडार आईएएस बेचनि सासे आईएएस अफिसारमोन। सुलु मोननाय बादिब्ला दाबावैनो बिथाङा एशियान डेभेलपमेन्ट बेंकनि भाइस प्रेसिडेन्ट महरै बिबान लागोन। दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।